सानबानि हाबाफारि लानानै रुपहि आन्सलिक सार्वजनिक दुर्गा मन्दिराव 70थि दुर्गा फुजा खुंफुंनो साखाफारा बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि रुपहि हाथाइसालियाव थानाय दुर्गा मन्दिरा 1952 इं मायथाइयाव गायसनजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम 70 बोसोराव आगान होबाय। बेनिनो दिनै रुपहि आन्सलिक सार्वजनिक दुर्गा फुजा कमिटिया 1, 2, 3, 4 आरो 5 अक्ट'बर गासै 5 साननि हाबाफारि लानानै मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय बोसोराव मुलुगनां साग्लोबसारनाय कर'ना भाइरासनि थाखाय सरकारा फोसावनाय SOPनि नेमखान्थिखौ मानिनानै सोलिबोदोंमोन। देग्लाय बोसोराव खुंगा 70थि दुर्गा फुजाखौ खुंफुंनो साखाफारा जाबाय। दासिम बिमा दुर्गानि मुर्ति बानायनाय आरो साइनासालि लुफुंनो थाखाय जायगा फोसाबनाय बायदिया सोलिगासिनो आरो बेनि गेजेरावनो दुर्गा मन्दिरनि लांगोनायाव साइनासालि लुफुंनाया सोलिगासिनो दङ। थांनाय 3 बोसोरनि 2018 मायथाइयाव सालबारि महकुमा हिसाबै सेथि बान्था मोननो हादोंमोन आरो बाक्सा जिल्ला हिसाबै नैथि बान्था मोननो हादों। मानोना रुपहि आन्सलिक सार्वजनिक दुर्गा फुजा कमिटिया बोसोरफ्रोमबो नांलाय खमलाय गैयाजासे मोजाङै मोजां सामलायलांबाय थानायखाय बे बान्थाखौ गथायनानै होनाय जादों। सिगांनि समाव सरकारनि सायख'नायाव रुपहि आन्सलिक सार्वजनिक दुर्गा फुजा कमिटिया सेथि आरो नैथि बान्था मोननो हादोंमोन होनना फुजा सामलाय आफादनि आफादगिरि बुदेनसिं बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि भरिकस पाल बिथांमोना फोरमायदों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। পোনপ্ৰথমে বটলন বুলি সাংবাদিকসকললৈ মোৰ আন্তৰিক অভিনন্দন শাৰদীয় যে দুৰ্গা পূজাৰ শুভেচ্ছা থাকিল। আমি এই বছৰ বৰ উলহ মালহেৰে এই পূজাখন উদযাপন কৰিম বুলি বা অনুষ্ঠিত কৰিম বুলি ভাবিছোঁ। যোৱা 2টা বছৰ আমাৰ কৰোনাৰ কাৰণে বহুত মানে ঘাত প্ৰতিঘাতৰ মাজতে আমি এই পূজাখন চলাই লিবলৈ বা উদযাপন কৰিবলৈ সক্ষম হৈছিলোঁ। পূজাটো একচুৱেলি 4 দিনীয়াই, কিন্তু আমাৰ 5 দিনীয়া মানে গণৰ দিনৰ পৰাই আমাৰ সাংস্কৃতিক সন্ধিয়া থাকিব আৰু বিসৰ্জনৰ দিনাও আমাৰ সাংস্কৃতিক সন্ধিয়া থাকিব। তাৰ মাজত সপ্তমী, অষ্টমী, নৱমী এইকেইদিন আমাৰ নৃত্য প্ৰতিযোগিতা থাকিব। লগতে এই বছৰৰ আমাৰ এই ৰূপহীত মানে থিয়েটাৰ থাকিব, 2খন চিনেমা থাকিব। এই বছৰ যোৱা 2টা বছৰতো আমাৰ কৰোনাৰ কাৰণে সকলো ৰাইজে আহিছে যদিও স্বতঃপ্ৰতভাৱে সহযোগ কৰিছে যদি আমি যোৱাবেলি 10টা বজাতে আমাৰ এই পূজাৰ যিটো মেলা, এই মেলাখন বন্ধ কৰিবলগীয়া হৈছিল প্ৰশাসনৰ আদেশ মৰ্মে। এই বছৰ সকলোৱে আহি কৰোনাৰ আগৰ বছৰত কৰোনাৰ অহাৰ তাৰ আগৰ বছৰখিনিক যেনেকৈ উলহ মালহেৰে সকলোৱে সহযোগ কৰিছে, সকলো জাতি ধৰ্ম বৰ্ণ নিৰ্বিশেষে সকলোৱে আহি আমাৰ এই পূজাত যোগদান কৰি বা সাফল্যমণ্ডিত কৰে যেন এই জনসাধাৰণলৈ মোৰ অনুৰোধ থাকিল। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों।
बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101536360 70020261333 9101536360